हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनिफ्राय बयखौबो खुलुमनाय जासिहरबाय। दा नोंथांमोननि सिगाङाव आं मोनसे भिडिअ बानायनो नागिरदों। बे भिडिअआनो जाबाय नोंथांमोनजों माखासे खोथा सावरायनो नागिरदों। आंनि खोथायानो जाहैबाय आं जेखौ सावरायनो नागिरदों बियो एसे सानग्रोनांगोन। थारमाने जोंनि बर' हारिनि बर' सिख्लाफोरा सेंग्राफोरखौनो मोनला नामा? मा खालि हाबा जानाय फिसा गोनांखा बेफोरबायदिजोंल' लाइन मारियो ना जों सेंग्राफोरनाव थाखा थाइसेबो थायोखाय ना जों सेंग्राफोरनाव जेबो माने ओरै गैयैखाय खालि बे हाबा जाखानाय बोराय फिसा गोनांखाफोरखौल' लुथिनो गोसो जासै नामा? माथो गाव गावनो बदबार जायो। बिदिबा माथो पेपार मडेल बायदि बुरिनानै ख्रेब थैलांगोन नोंसोरो। बेबायदि हाबा जानो रोङै जानानै थायोब्ला, आइजें ओंखारलायनाय थायोबा रावबो मानसि मोजां होनाथ'। देनां नों समझ रहे हो ना? बुरिब्ला नों सोरजों जागोन, सोरजों मा खालामफागोन नोङो? देनां नों बोरायबा बुरिब्ला फिसा फिसौ गैयाबा, नोंहा जुदि हाबा जायाबा नोंखौ सोर फिसिगोनलै? नोंनि बिदा फंबाय बिफङाबो फिसिनाय नङा नोंखौ। नोंनि आखला मोजांबासो नों नायजागोन, नोंनि आखला नों गाज्रिबा नायजानायबो नङा नों। बड़ा हरामी हो बेटा। दा बेखिनिखौनो आं भिडिअ खालामदोंमोन। दा नोंथांमोना मा सानो आं जेबो मिथिया। आंनि भिडिअनि बुंनाय बाथ्राफ्रा माबायदि गोहोम खोख्लैयो ना खोख्लैया, आरो सोरनिबा गोसोआव नाङोब्ला, सोरबा गोसोआव दुखु मोनोब्ला निमाहा होबानो जाबाय। आं जेखौ नंगौ आं बेखौसो बुंदों। आगर गुबै दख'ना, जों लागोनि दख'ना दाग्राफोर, सि दख'ना बायनोबा बिसिनाव खबर ला। मबाइल नाम्बार दंबा हरलाय सोरनाबा, खोन्थालाय। कास्टमार लेंहरना होनां। बेसेबां दामनि फानोथाय? 2000 गांसेयाव। आगरा माथा 1000, बाथ'रङा 1100नो। खोनाबाय दा रायजोफोर? हाथारसै। बैयाव मा थफ्ला खाखो? सिगां थफ्ला खाबावोसो हनै। मा थफ्ला बियो? अमा बिबुसो दंगोनलै। मुसुखा नायलाय सेरनायलाय। अमा बाहान्दार बायदि सेरनायलाय। सेरनायलाय। मा दं बेयाव? होद, हा नङागोनलै। ए, हासो। कोई बात नहीं, हम तो चूतिए हैं, दोबारा ट्राई करेंगे। और क्या बहनचोद कोई काम है? बाला सोनानै बुद्रुयो। मोसा। नै आइजेंजोब बियो, आगजेंजोब। मा होनो बेखौ? मा नाम? बबिन ना मा होनो? बेखौ लायाथ'। लाइक खालाम, कमेन्ट खालाम। दख'नाखौ मोजां नुदोंबा, रायजोफोर साइज नुदोंबा कमेन्ट खालामलाय। कमेन्टआव बिहर। दामखौ आं बानायना हरगोन। आंनो दाम बानायना होनायनि बारा फैसा नाङालै, 100 थाखाल' होलां हाजिरा। आरो दाखानायबो दं नै। दाखानायखौ नायनोबा बिसि साइज दख'नाया। देन्जार बरिया नै बे दानाया दाना। नै कालारा। नै मोजांखा बियो। सोरबा बायनोबा कन्टेक्ट नाम्बार हरगोन आङो। कमेन्ट खालामबानो जाबाय सिख्लाफ्रा सोर बायनो गोसो। बिराद मोजां कालारनि बे दख'नाया। बाथ' कालारनो, बाथ' कालार।